थ' लामायालागि लामायालागिथ' लामायाव गाखोगोन आं। हेल' एभ्रिवान, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय लोगोफोर, जोङो दायो बोरमा बिबु लायनो थांनो नागिरदों आरोना। मैयानि भिडिअआवथ' बुंखादोंमोन ना आङो बोरमा बिबुजों दिंखिया संनाय भिडिअ लाबोगोन होननानै, बेनिखायनो दा लायनो थांनोसै। नोंथांमोना नायलांबाय थादो जोंजों लोगोसे ब्लगखौ जोबजासिम। स्कुटि लांनो बादों आङो, ओंखायनो टम टमजों थांनोसै नो, टम टमजोंनो थांनोसै आरोना। नायलांदो नोंथांमोना ब्लगखौ जोबजासिम। नोङालै, मोनहैगोन, आरामसे मोनफैगोन। गाहेनानि आथिङासो आइदै सेस हा। थांबाय थानोसै जों दानिया। थ'दो। गोजोन मोनाबिलि बयनिसिमबो। दायो मोनाबिलि मोनाबिलि जाथारबाय आरोना। ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखायो, जुदि डेलि जोंनि ब्लग नायोबाथाय, माने दाबो मोजां हामाखै आरोना आंना गगा मोननाय गुजुनायानो। ओमफ्राय ओंखायनो नै उन्दुना दंगासिनोमोन आरो आङो। ओमफ्राय नै जासुलि होनना मिथियो नालाय, जायबाबो लाबोयो आरोना। नै मम' लाबोदों आरोना। ओमफ्राय सुबा ओरैबायदि गोथाव बोरमानि, बिराद मोजां जाखादों सुबा दोनना दोनैनिया सुबा जि गोथाव जाखादोंहाय सयथिबो। नोंनोबो दोनबाय आं मा एसे सुपखौ दोनदो इयाव डाइनिंआव दोनहैबाय आं मम'आ। बिसनायावसो गोलैबाय। बोरमा बिबुजों दिंखिया संनाय भिडिअ लाबोनो नागिरबाय दिनै, ओमफ्राय बोरमा बिबुबो ओंखाराखै, दिंखियाबोथ' अखा हादों नालाय ओंखाराखै। हुदा जाबाय बेलासिबा माबा मोनसे जानाय, माबा मोनसे जानो गोसोखांनाय आरोना। जिखुनु लाल साहायानो जा, लाल साहाजों माबा मोनसे जाग्रायानो जा, बा मम'आनो जा, जिखुनु आरोना। मोनाबिलियाव बिदि जाग्रा गोसोखांग्रा जाबाय आरोना। गोसोखांग्रा माने आं आगोलनिफ्रायनो जाखायो होनबाबो जायो, जासुलिखा। बिराद बिरादनो आसा थाबाय आरोना आङो दिनैहाय दिंखियाजों बोरमा बिबु संनाय भिडिअ लाबोनो होननानै होनखादोंमोन आङो, आरो आंबो बिरादनो जानो लुगैनानै दंमोन नालाय। ओमफ्राय मोनबोआसै आरोना, गैया, अखा हानायखायसो ओंखाराखै ना मायाखै मिथिया। थेवबाबो आं लाबोथारगोन आरोना, गाबोनफोर नङाबाबो जिथिया मोनो इथियानो लाबोगोन आङो। नै लोगोफोर, मा होनो लाइ मैगं आरोना, गोदान ओंखारनाय। जोंहा दिनैसो फार्स्ट जायांदों ना, एबारसो एबारनिखो ना, जि मोजां मोजांखा नै। ओमफ्राय माबा मा होनो दानो आंथ' एवजानो लुगैबाय आलुजोंनो हरबाबो। ओमफ्राय माजों जानाया मोजां जागोनबा? बयलारजों साबसिन जागोन नामा? जि मोजां मोजांखा लोगोफोर। नै माजों जानांगौ नोंथांमोना कमेन्ट खालामहरलाय ना। बोरमा बिबुखौथ' मोनबोआसै, जि मोजांखा आयु, जाजोबनो लुगैबाय आं। गोथाङैनो गोथाङैनो जाजागोन खोमा ना सिफ्लिबा? ओमफ्राय गगा मोननाया बारा जागोनहाय आंहा जालाबायबा सिफ्लेनायखौ जाया। अबेयाव नङा, थोरसियावनो लागोन आं। ना बाथोन आंनो एसेल'थार, ना गोरान बाथोन देदोंमोन आरोना। नै बेखौ आं दहायनो संखादोंमोन आरोना, बिसोरो मालाय सोमजानानैसो जाबाय नै। ओमफ्राय आङो सोमजानानै जाथ'ला, ओंख्रिजोंनो जानोसै। ना बाथोनखौ लाजोबनोसै आं दे, एसेल'थारसै आंना। नांबावगौमोन माहिनो सामब्राम गुफुर होनांगौमोन, मोदोमो सामब्राम गुफुर होबा जानायावबो गोथाव जायो। नै दै बिराद दै गांदों आंखौ माबा मिमि जानानै। आरो दै लोंबाय आं। जाग्रोनोसै दे लोगोफोर।